खुलुमनाय जासिहरबाय बयनिसिमबो। आं दिनै आरो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबाय। आं दिनै बनायदों खोरदै बिथाइनि आसार। आसा खालामबाय बयबो आंनि भिडिअखौ स्किप खालामालासिनो नायगोन होननानै। आं दायो खोरदैखौ मोजाङै सुना लाबाय। सुना लानानै सुनाय दैखौ आङो मोजाङै राननो होबाय आरो। नै आं दायो खोरदैखौ बिदि हानानै लानोसै आरो। थाइसे खोरदैखौ आं गेजेरावहा हाखावनानै नै बेबायदि हानानै लाबाय आरो। आं गासैखौबो बेबायदिनो हानानै लाग्रोजोबनोसै आरो दायो। बेबायदि खोरदैखौ आसार खालामनानै दोनब्ला जों खोरदै मोनि समावबो बे सिजोनावबो मोनजायो आरो। नै आंनिया दायो खोरदैया हानाया जाजोब्बाय आरो। ओमफ्राय आं बेयावहाय संख्रि होबाय, ओमफ्राय हालदैबो होनोसै। ओमफ्राय बेखौ आङो मोजाङै मिक्स खालामनानै लागोन आरो। मिक्स खालामखांनानै आङो बेखौ हरसे खोबनानै दोनगोन आरो। होमबानिया माने खोरदैनि गावनि एक्सट्रा दैया ओंखारजोबनानै थागोन आरो। बयनिबो बानायनायफोरा आलादा आलादा जायो आरो आसार बानायनायनिया। आं बेबायदि खालामो आरो खोरदैनि आसारखौ आं बेबायदि खालामनानै दोनो न'आवहाय। आं बेखौनो नोंसोरनो एसे सेयार खालामनो सानबाय आरो। नै दायो बेबायदि जाबाय आरो। दा हरसेनि थाखाय खोबना दोननोसै। नै अखानायै आङो बेखौ खुलिनानै नायब्ला बेबायदि जाबाय आरो। नुदोंना दैया एक्सट्रा बहुद दै ओंखारना दोङो आरो सिङावहाय। दायो आङो कागज बबाय सान्दुङाव होनो लागि। आं कागजनि सायाव माने खोरदैखौ होना होनोसै आरो। आङो बे खोरदैखौ फोराननायावहा साननै फोराननांबाय आरो। आं जेथिया फोरानदोंमोन ना बै समावहा सान्दुङा बारा गोसा नङामोन। बेनिखायनो आङो साननै फोराननो नांबाय आरो। खिन्थु सान्दुङा बहुद गोसाबा सानसेयावनो जायो आरो। बारा इसेबां स्रेम स्रेम जालायलायनाय फोराननो नाङा आरो। नै नुबायना खोरदैया आं बेसेबां लामदो, आंनि खोरदैया माबायदि जादो। आं स्रेम स्रेम जालायलायनाय लामद्रायाखै आरो। नै बेबायदि जाबानो जागोन आरो आसारनि थाखाय। दायो आङो गेसाव सारायखौ जाननानै पासपुरुनखौ मांगाय गरम खालामनानै लागोन आरो। मांगायल' एवगोन आरो, खामलायलायनाय एवा। माथ्र आं बेखौ माने गरमल' जाहोगोन आरो। गरमनानै मोनामबानो आङो बेखौ बन्द' खालामगोन आरो। नै दसे एवनायावनो जाबाय आरो। दसे एवनायावनो जाबाय। ओमफ्राय आं नै दायो गेसखौ बन्द' खालामना लाबाय आरो। नै दायो आङो आरो सारायखौ जानफिननानै थावखौ गुदुं खालामनानै लानोसै आरो। थाव होबाय आङो। थावखौ गुदुं खालामनानै गेसखौ बन्द' खालामनानै लाफिनगोन आरो आङो। नै आं दायो आसाराव होनो थाखाय रुसुनखौ बेबायदि हानानै लादो। ओमफ्राय एवना लानाय पासपुरुना, ओमफ्राय बे धुनिया पाउदार, ओमफ्राय बै जिरा पाउदार, ओमफ्राय बे फानलु गोरानखौ आङो थुख्रानै सेफायनानै लादों आरो। थावा दुंबाय आरो। दुंनायखाय आङो गेसखौ बन्द' खालामनानै लाबाय। ओमफ्राय थाव दुंनायावनो लोगो लोगो बन्द' खालामनाय लोगो लोगो खोरदैखौ होना होनाङा आरो, नङाबा खामगोन नालाय। नै आं चेक खालामदो आरो थान्दा जादोंना जायाखै। थान्दा जानायनि उनावसो आं होदो दै बेखौ खोरदैखौ। नै आं दायो खोरदैखौ होनोसै आरो। बेबायदि दुंब्रुद जानाय समावहा खोरदैखौ होना होबाय आङो। ओमफ्राय आरो बे मस्लाफोरखौबो लोगो लोगो होना होनोसै आरो। ओमफ्राय मोजाङै मिक्स खालामलांनोसै आरो आङो। नै दायो मोजाङै बेबायदि मिक्स खालामलांनोसै आरो।
नै दानो मिक्स खालामखांनानैनो जाथावना नुथारबाय न' गोखैरोम गोखैरोम गोदैरोम बिराद मोजां जायो आरो जानो खोरदै आसारा। आं दायो बेयावहा संख्रिखौ नांगौ बायदि एसे होना होबावबाय आरो ओमफ्राय नै दायो मोजां मिक्स खालामफिननानै ओमफ्राय आं बेखौ थान्दा जानो लागि दिनना होनोसै आरो दसे। दायो आंनि आसारा हनै थान्दा जाबाय आरो आं नै दायो बेबायदि मोनसे खुरैयावहा थिखांनानै लाजोबनोसै आरो। आंनि आसार बानायनायखौ माबायदि नुखो बिदिब्ला लोगोफोर कमेन्टआव खोन्थाहरदो। मोजां नांदोब्ला लाइक मोनसे हरदो आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो। नै आं दायो आसारखौ बथलाव सोनोसै। आंहा सिसानि बथल गैयिखाय आङो बै घि लाबोनाय बथलावनो सोदों आरो आङो बेयावबो सोना दोनजायो बहुद मोजांसो जायो। जाहा घि लाबोनाय बथलफोरखौ आङो बेबायदि आसार सोयै दोननायाव बेबहार खालामो आरो घिया जोबबाला। नै दायो आंनिया मोनसे घि बथला भर्ति जाबाय नालाय ओमफ्राय आरो आङो नै टिक्ला घि बथलबो मालाबा लाबोयो नालाय आङो बे टिक्लायावबो सोनानै दोननोसै आरो आङो दायो मोनथाम घि बथलाव आं सोना दोननोसै आरो। नै आं आसारखौ बथलाव सोखांजोब्बाय आरो दायो आंनि आसारा बेखिनियानो जाबाय आरो बिदिब्ला आंनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'बाय।